रायजो राजाफ्रा बिथांमोना लासै लासैनो बुजिनो हमबाय सानसे समाव सानदोंमोन जे बिजेपिया सरकार जायोब्ला गुबुन हारिया सिब जागोन गुबुन हारियासो जाजोबगोन बिदि सानदोंमोन नाथाय दिनै फैयै फैयै बिपिएफआ बुजिनो हमबाय इउपिएलआबो बुजिनो हमबाय जे बे माबायाव मा होनो 6 सिडिउल काउन्सिलाव गुबुन हारिया सिब जानो गोहो गैया बे लिरनायावनो गैखाया बे बर' हारियानो सिब जागोन गुबुन हारियाखौनो बाव सिब जाया बेखौ दिनै रायजो राजा बिथांमोना बुजिनो हाबाय सिगाङाव मा खालामदोंमोन रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामदोंमोन आरो माखासे लिडारफ्रा बिजेपिआव मानो हाबनांगौ बिजेपिआव हाबोब्लाथ' सरकार जायोब्ला हारसायासो सिब जागोन गुबुन हारिफ्रासो जाजोबगोन बेबादि बासनखौ होयै होयै गला खालामनानै दोन्दोंमोन नालाय बे गला दिनैहाय बिसोर खालामनो हायाखै बुजिनो हाबाय ओंखायनो दिनै बिपिएफनि बयबो लैहोर लैहोर मानसिफ्रा दिनै जोंजों जयनिं जाफैदों आरो माने बयबो जयनिं जाफैदों गोसो जानानैनो हिन्जाव हौवा सिख्ला सेंग्रा बोराय बेन्थ' बयबो जाफैदों बेनिखायनो आं जोबोद गोजोननाय मोन्दों दतमा ओनसोलाव थारमाने दतमा समस्तियाव माने बिजेपिनि देरहानायखौ दिनैनो हमदांनो हायो जे जोङो देरहागोन रायजो राजाफोरनि थाखाय बिजेपि सरकारा माबायदि खामानि मावनाय जोंथ' बिराद मोजां दा जोंथ' सरकार गैया जाहैबाय दा बिटिसिआवथ' एलायन्स हिसाबै इउपिएलआबो मावगासिनो दं अनसाय बिथांखि गियानि सोरां बायदिसिना हाबि जाबि गोबां मावगासिनो दं दा बिजेपि सरकार हिसाबै जोंहा सिमसारा आवगायाव बुंदोंमोन 1 लाख साख्रि होगोन बे 1 लाख होखांजोबखाबाय आरो बावैसोनि उनावनो बिथाङा आरो 50,000 होबावगोन आरो बिथां गोबां 26 लाख मानसिनो बिथाङा अरुण'दय फर्म होखांबाय दा निजुत मयना जोंना स्टार्ट जासिगोन जाय मानसिया मेट्रिक फरायनाय बे 10,000 पिइउ फरायनाय 15,000 नङा होमबा इउनिभार्सिटि फरायनाय 15,000 बेबायदि बे स्टार्ट जासिगोन बेखौबो लाखाबाय आरो बेनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो इन्डिभिजुवेलि 10 जन बा 10 जननो सासेयाव 10,000 खरि 10 जननो 1 लाख खरि होनाय जागोन आरो जोंनि सेंग्राफोर 1 लाख फ्रि मोनगोन दा बेखौ अलरेडि फर्म साबमिट जाजोब्बाय बावैसोनि उनावनो बेयो सिलेक्सन जागोन आरोखि फैबाय थानाय नैबे 2025 मायथाइयाव बेखौथ' दा बोसोरसे दंबावो ओरैनो चिफ मिनिस्टारा बुंखाबाय जों इन्डिपेन्डेन्टनो गेलेगोन जिहेतु वार्कारफ्राबोथ' स्ट्रं जानानै थाबाय थानांगोन ना ओंखायनो चिफ मिनिस्टारा बुंखाबाय फैगोन जेनेबा 40थावबो देरहागोन 40थानि बिथोराव जोङो 25था लागोन आरोखि माबाया बिजेपिया बेखौ जोङो टारगेट खालामखाबाय आरोखि दा दतमा मण्डल बिजेपिया भारतनि उदांस्रि सान फालिनायजों लोगोसे बेवहाय मोनसे प्रग्राम लादों बे जाहैबाय बिजेपि जयनिं बेवहाय जों दिनै नुदों जे भारत सरकार आसाम सरकार जोंनि बिजेपि सरकार बिटिसिआवबो बिजेपिजों इउपिएलजों सरकार दा बे खामानि मावनाय माखासे डिसक्रिमिनेसन खालामनायखौ नुदों जे दिनैहाय जोंनि बिजेपिनि 17 एमएलए दं इउपिएलनि 17 एमएलए दं 17 एमएलए थासान्दियावबो जोंनि बिजेपिखौ दिनै पात्ता होआखै जों डिसक्रिमिनेट खालामदों आरो बिजेपिनि जेसेबां वार्कारफोर दं ग्रास रुट लेभेलाव मावनाय बिसोरखौ पात्ता होआखै इलेक्सन समाव जोंनि एमपि इलेक्सन एमएलए इलेक्सनाव जोंनि बिजेपिया गोबां सान हर मावनानै देरहायो नाथाय इलेक्सन जोबनायनि उनाव बहा बिजेपि दं बिजेपिया भट होआखै होननानै इउपिएलनि खोथा बुङो ओंखायनो बेफोर गासैबो खोथाखौ नुबाय आरो थांनाय जेनेबा बिसिडिसि दानाय बेवहाय 60-40 जानांगौ जेराव इउपिएलनि केन्डिडेट दं बेवहाय एमसिएल दं बेवहाय बिसोर 60% ओमफ्राय बिजेपिया 40% जेराव बिजेपिनि एमसिएल दं बेवहाय 50% 60% लागोन इउपिएलआ 40% आरो जेराव बिसोरनिबो एमसिएल गैया जोंनिबो गैया बेवहाय 50-50 दा दिनै नुबाय बेवहाय दिनै दतमा बादियाव बा 12था जेनेबा सिट दं एमसिएल माबायाव बिसिडिसि दं बेनि गेजेराव सासेल' बिसिडिसि चेयारमेन दं कसुगावबादियाव 13थायाव सानैल' बिसिडिसि चेयारमेन दं बिदिनो गुबुन गुबुन जायगायाव बिदिनो आरो दा बेखौ नुबाय आरो जेब्ला डेभेलपमेन्टनि खामानि फैयो बेखौ गासिबो गावसिनि वार्कारफोरनि गेजेराव राननो हायो बेखौ नुनानै गासैबो कार्यकर्ताफ्रा जोंनि मण्डल प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो जोंनि एमसिएलएफ्रा जेरोखोम जोंखौ माबा खालाम ना पात्ता खालाम बेखौ सिएमनो कमप्लेन होबाय आरो कमप्लेन बिथाङा स्टाडि खालामनानै नायजोब्बाय नंगौ बेबायदि थायोब्ला जोंनि पार्टिया खस्थ' जागोन थांनांगौ खस्थ' जागोन जेरावहाय 40था सिटनि गेजेराव 30थानि एसटि बे एसटि देरहानांगौबा जों बर'आनो होन राभानो एसटि मानसिखौ लाबोथारगोन बे हिसाबै थांनाय जोंहा मोनसे माबा जादोंमोन
4 थारिखआव एजुकेटिभ मिडियाम स्टेटनि बहाय डिक्लेयार होदों जों मानगाव गाहाय गिबि मन्थ्रिया जे फैगोन इलेक्सनाव जोङो 40टा सिटआवबो बिजेपिआ आलदायै गेलेगोन आरो बेहाय जों आसा खालामदों जे बिजेपिआ जे देरहागोन मानोना दिनैहाय जोङो नुदों भटार स्ट्रेंथ हिसाबै जोंहा 65% जेनेरेल 35%सो एसटि होमबा एसटिआव जोंना बिपिएफ थाबाय इउपिएफफोर थाखाय बिजेपि थाखाय रानगोन खिन्थु जेनेरेल सिटआव 65आव माखासे थागोन 50% थागोन देरहानाया बिजेपि देरहागोन ओंखायनो जों दिनैहाय आसा खालामदों बे फैगोन इलेक्सनाव जों आलदायै गेलेनानै जों देरहागोन आरो दिनै बे जयेन खालामबाय बाय दिनै 1197 जन बिपिएफनि मानसिफोर आरो गुबुन मोनसे भलान्टियार फर्सनि मानसि माखासे गोदो थानाय बिसोर जयेन खालामबाय सार जोङो नुनो मोनो जोंनि बिजेपि दोलोआवहाय सुबुंफोर जयेन जानायखौ जों नुनो मोनो दा बेवहाय बेसेबांसो सुबुंफोरा जयेन जादों बेहाय 1197 सोद्रोमाफ्रा बहाय जयेन खालामदों बेहाय बिपिएफनिबो दं माखासे आगोलनि एबसुनि एक्स भलान्टियार फर्सनि मानसिफोर एक्स वार्कारफोर आरो गुबुन गुबुन दोलनि मानसिफोर दिनै बेहाय जयेन प्रिपेरेसन जागासिनो दं जयनिंआ जागासिनो दं गासिबो